खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोरनानै जोंहा पान कार्डनि थाखाय माखासे गोनांथार रुल ओंखारना फैदों दै जाय रुला जोंहा फैगोन एप्रिलनि 1 थारिखनिफ्रायनो जोंहा बेयो इमप्लिमेन्ट जासिगोन दा बिनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों जोंनि नैबे पान कार्डनि थाखाय मा गोदान रुल एबा आयेन ओंखारना फैदों आं बेखौ खोन्थाहरनो नागिरदों गासिबो भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय नोंथांमोननियावथ' गासिबनावबो पान कार्डआ थाखागोनखा आरो जायफोर नोंथांमोननियाव पान कार्ड गैया दा नोंथांमोननि थाखायबो जोंहा माखासे खौरां ओंखारना फैदों जेनेबा जायफोर नोंथांमोननियाव आधार कार्डआ दङ दा नोंथांमोना आधार कार्डनि जोहैनो नोंथांमोना नैबे पान कार्डखौ बानायना लानो हायो दा बेखौ नोंथांमोना मिथिखायो जानो हागौ सोरबा दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बेफोरनि बागैबो माखासे गोनांथार आपडेट खोन्थाहरनो सानदों गासिबो नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम नायलांबानो जाबाय दा बेनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनायबो थाग्रोबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो आपडेटखौ नैबे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो दा नोंथांमोना नुदों जानांगौ नै जोंहा पान कार्डनि गोदान रुला इमप्लिमेन्ट जागोन बे माबानिफ्राय फैबाय थानाय एप्रिलनि 1 थारिखनिफ्रायनो जोंहा बे पान कार्डनि गोदान रुला इमप्लिमेन्ट जासिगोन दा बे मानि थाखाय गोदान रुल ओंखारना फैदों दा बेखौ नोंथांमोना मिथिना लानो हासिगोन दायो नोंथांमोना नैबे जायफोर जेनेबा दायो आधार कार्डनि जोहै पान कार्डखौ बानायनो सानदों दा नोंथांमोना पान कार्डखौ बानायनो सानदोंबा फैगोन एप्रिलनि 1 थारिखनि सिगाङावनो नोंथांमोना गासिबो पान कार्डखौ बानायना लानांगोन आधार कार्डनि थ्रुयै जेनेबा दाबो नोंथांमोननियाव सोरनावबा निसय पान कार्डआ गैया जानो हागौ आधार कार्डआ दङबाबो पान कार्डखौ नोंथांमोना बानायनानै लायाखै जानो हागौ नाथायबा नोंथांमोना पान कार्डखौ आधारनि थ्रुयै फैबाय थानाय एप्रिलनि 1 थारिखसिमावल'सो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हासिगोन माने एप्रिलनि 1 थारिखनि सिगाङावल'सो नोंथांमोना बानायनो हासिगोन पान कार्डखौ आधार कार्डनि थ्रुयै एप्रिलनि 1 थारिखनिफ्राय नोंथांमोना आधार कार्डजों पान कार्डखौ बानायनो हानाय नंला दा बेखौ नोंथांमोना गासिबो मिथिना मोनबाय जानांगौ एप्रिलनि 1 थारिखनिफ्राय नोंथांमोना पान कार्डखौ आधार कार्डजों बानायनो हाला दा बेनिखायनो गोरा जासिगोन नोंथांमोना एबाराव पान कार्डखौ दिहुनोबा नोंथांमोना जुदि नैबे लास्ट डेटनि सिगां मार्चनि जोबनाय खालारनि सिगां नोंथांमोना जेनेबा एप्रिलनि सिगां एप्रिलनि 1 थारिखनि सिगाङावनो जुदि नोंथांमोना पान कार्डखौ बानायना लायाबा नोंथांमोना जेब्ला पान कार्डखौ दिहुननो थांगोन अब्ला नोंथांमोना जोबोद खस्थ'यै दिहुननांगोन गोबां नोंथांमोना डकुमेन्टस होनानै एप्लाइसो खालामनो नांसिगोन नैबे पान कार्डनि थाखाय नाथायबा मोजां खोथा नोंथांमोननि थाखाय जोंहा लास्ट डेट होदों मार्चनि 3 थारिखसिम नोंथांमोना आधारनि थ्रुयैनो माने 5 मिनिटबो नाङा नोंथांमोना 5 मिनिटनि बिथोरावनो फ्रियावनो नोंथांमोना नैबे पान कार्डखौ बानायना लानो हायो आरो नोंथांमोननिसिम सिगाङाव भिडिअ लाबोखांखांबायमोन नोंथांमोना आधार कार्डनि थ्रुयै माबोरै फ्रियावनो रावनोबो जेरावबो नोंथांमोना कम्पिउटार दखानाव थांलायनांगौनि गोनांथि गैया मबाइलजोंनो नोंथांमोना बानायना लानो हायो आं बेखौ नोंथांमोननिसिम भिडिअ लाबोना खोन्थाहरखांखाबाय नोंथांमोना चेनेलाव थांनानै भिडिअखौ नायहैबानो जाबाय बोरै नोंथांमोना आधार कार्डनि थ्रुयै पान कार्डखौ बानायना लानो हायो बिनि बागै दा बिनिफ्राय गोदान रुला मा जागोन जाहैबाय दा नोंथांमोना गोबां डकुमेन्टस होनानै नैबे पान कार्डनि थाखाय एप्लाइ खालामनो नांसिगोन एप्रिलनि 1 थारिखनिफ्राय जेरै नोंथांमोना गावबागावनि भटार आइडिखौबो होनांगोन दा बेजों लोगोसे बार्थ सार्टिफिकेट नोंथांमोना होनांनो हागौ होननानै बेहाय बुंदों ड्राइभिं लाइसेन्स मेट्रिकनि सार्टिफिकेट बायदि सरकारि डकुमेन्टसखौ नोंथांमोना होनांगौ जाहैबाय गोदान पान कार्डनि थाखाय दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोननियाव पान कार्डआ गैया आधार कार्डआ दङ पान कार्डआ गैयाबा नोंथांमोना गोख्रैनो नैबे 3 मार्चसिमाव नैबे आधार कार्डनि थ्रुयै नोंथांमोना पान कार्डखौ बानायना लाखाबानो जाबाय नङाबा नोंथांमोना उनाव खस्थ' मोनगोन खिन्थु आं बेखौ नोंथांमोननिसिम खोन्थाहरनाय जाखाबाय एप्रिलनि 1 थारिखनिफ्राय नोंथांमोना गोबां डकुमेन्टस होनानैसो एप्लाइखौ खालामनो हासिगोन दा बेनिफ्राय नोंथांमोना खोनाखादों जानांगौ जोंनि नैबे गोजाम पान कार्डआ दा बेथ' सोलायसिगोन गोदान जासिगोन नोंथांमोना बेखौथ' मिथिना मोनखादों जानांगौ दा बेनिखायनो नैबे गोदान एप्लाइनि प्रसेसै गोदान पान कार्डआ जासिगोन जायफोर नोंथांमोननियाव पान कार्डआ दङ दा बेथ' बिदिनो थागोन नाथायबा गोदान एप्लाइ खालामनायासो जोंहा पान कार्डआ बेलेग जासिगोन दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना एप्लाइ खालामना लाखादो नङाबा उनाव नोंथांमोना गोबां जारला जागोन एप्लाइ खालामनायाव आधार कार्डजों नोंथांमोना दायो इजियावनो एप्लाइ खालामनो हायो जुदि दायो नोंथांमोना इजियावनो एप्लाइ खालामनो हासेयावबो एप्लाइ खालामना लायाबा उनाव नोंथांमोना खस्थ'खौ लानो लुबैयोबा मा जानो बेबादिनोथ' जेबो जाया दा बेनिखायनो नोंथांमोना दानो एप्लाइ खालामना लाखाथार आधार कार्डनि थ्रुयै पान कार्डखौ नोंथांमोना इजियावनो एप्लाइ खालामनो हागोन उनावबा फैसाबो बारा नांनो हागौ उनाव नोंथांमोना मिथिखाबाय डकुमेन्टसखौ नोंथांमोना मा होनांगौ दायो मिथिना मोनखाबाय दा बेनिखायनो गोबां जोंहा सेन्सआ जानो थांगासिनो दङ नैबे पान कार्डनिया दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोननियाव पान कार्डआ दङ नोंथांमोनाबो चेनेलाव आपडेट थाबाय था आं नोंथांमोननिसिम आरो सिगाङावनो खोन्थाहरदोंमोन
जोंनि नैबे पान कार्डआ सोलायसिगोन होननानै दा बेनिखायनो लासै लासैनो जोंहा सोलायनायनि प्रसेसा जाबोगासिनो दङ पान कार्डआ जोंनिया बे गोदान बेलेग जाजोबसिगोन नोंथांमोना बेखौ सिगाङावनो आंनि भिडिअनि गेजेरजोंनो नोंथांमोना मिथिना मोननो हाखाबाय जानांगौ दा बेनिखायनो नै जोंहा चेन्ज जानाया दायो लासै लासै बेयो सोलायबोगासिनो दङ एसे उनाव नोंथांमोना आधार कार्ड सोलायलांबाय पान कार्डनि महरखौबो नोंथांमोना बेलेग नुनो मोननो थांगासिनो दङ दा बेनिखायनो नोंथांमोना जायफोर पान कार्डनि दायो खामानि मावनांगौ दङ जेनेबा पान कार्डखौ बानायना लायाखै गोख्रैनो पान कार्डखौ नोंथांमोना बानायना लाखादो उनाव आरो नोंथांमोना बायदि बायदि गोबां खामानि मावनांगौ जाहैगोन नङाबा उनाव जारला जाया होमबा दा बेनिखायनो इजियावनो जेराव नोंथांमोना दायो एप्लाइ खालामनो हादों 3 मार्चसिम दा बेनिखायनो नोंथांमोना गोख्रैनो खालामना लाबानो जाबाय जोंहा दिनै माबा जाबायानो 20 थारिख जाबायानो 21 थारिख जाबाय जोंहा दिनै मार्चनि दा बेनिखायनो नोंथांमोननिसिम 10 दिनल'सो जोंहा समा दंसै दा बे 10 दिननि गेजेरावनो पान कार्ड गैयै नोंथांमोना आधार कार्डनि थ्रुयै पान कार्डखौ बानायना लाथारबानो जाबाय नैबे एप्रिलनि 1 थारिखनिफ्राय जोंहा पान कार्डनि प्रसेसा बेलेग जासिगोन एबा जोंहा पान कार्डआबो बेलेग जासिगोन दा बेखौ नोंथांमोना गासिबो दाय मिथिना मोनबाय जानांगौ दा बेखिनियावनो नोंथांमोना दानिया माबाफोर सोंनांगौ दङबा माखौबाफोर नोंथांमोना बुजिनानै मोनासैबा बेखौ नोंथांमोना गासिबो भिडिअखौ मुक्साव कमेन्ट खालामना सोंहरबानो जाबाय आरो बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबो मानसिफोरनो शेयार खालामना हो जाहाथे जायफोर बिथांमोनाव पान कार्ड गैया पान कार्डनि बागै माखासे आपडेटखौ मिथिना मोननो हायो बेखौ गासिबो माने जायफोरनाव पान कार्ड गैया बिथांमोना मिथिनो हायो बिनि थाखाय शेयार खालामना होथारबानो जाबाय नोंथांमोना गासिबनोबो बे भिडिअखौ दा बेखिनियानोमोन गोजोन्थों